खुलुमबाय स्टुडियोआव दं आं राजीव बसुमतारी। बे समाव बिटिआर लाइमोनफोरनि थाखाय मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। नंगौ, बे समाव बिटिआर लाइमोनफोरनि थाखाय मोनसे बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। थाबैनो बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय साख्रिनि लांदां मासि ओंखारदों, एबा बे समाव बिटिआरनि हाग्रा बिफाननिफ्राय मोनसे लांदां मासि ओंखारदों। गासै सा 414 बिटिआर हाग्रा बिफाननि थाखाय साख्रिनि थिसनथाइ लांदां मासि ओंखारदों। आरो बेखौ जाय बिथांमोना एबा जाय बिथांमोना बिटिआरनि जाय बिथांमोना गोसो गुदुं, बिथांमोना बे बिटिआर हाग्रा बिफाननि माखासे बे साख्रि ओंखारनायाव नोंथांमोना एप्लाइ खालामनानै एबा नोंथांमोना बे साख्रिखौ नोंथांमोना लानो हागोन। जेराव गासै फरेस्ट वानाव बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय फरेस्ट वानाव जाबाय सा 84, लोगोसे फरेस्ट गार्डआवहा गासै 330, थामहिनबा बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय गासै सा 414 लांदां मासि ओंखारदों। बे समाव गोलाव समनिफ्रायनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो लोगोसे बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना बुंबोबाय थादोंमोन दि थाबैनो बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय गोबां मानि लांदां मासि एबा साख्रिनि लांदां मासि ओंखारगासिनो दं बुंनायलाय बे समाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायनाय बायदिनो गासै 414 लांदां मासि ओंखारदों बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय। आरो माबे खालाराव जोबथा जागोन बेखौबो रोखा फोरमायदों। मानो होनना बुङोब्ला फैबाय थानाय एबा बैथि बोसोरनि एप्रिल दाननि 3 खालारनि 5 बाजिसिम बे बिटिआर हाग्रा बिफाननि साख्रिनि लांदां मासिनि एप्लाइनि थाखाय नोंथाङा खावलायनो हागोन एबा एप्लाइ खालामनो हागोन। बे समाव फिन फोरमायबावदि बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय सा 414 लांदां मासि एबा साख्रिनि लांदां मासि ओंखारदों। नोंथांमोनखौ रोखा फोरमायदों। फरेस्ट वानाव दङ सा 84, फरेस्ट गार्डआवहा बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय गासै 330 होनाय जादों। आरो बेयाव लोगोसे सोलोंथाइखौ माबे बिथिङाव बेसेबां गोनांथि जागोन बेखौ फोरमायजोबदों। मिनिमाम फरेस्ट वान थामहिनबा ग्रेड 1नि थाखाय मिनिमाम डिग्री पास जानाय जानांगोन होनना बैसोआ जाहैबाय 18 निफ्राय 25 बोसोर। नाथाय बेनि गेजेरावनो एसटि आरो एससिनि थाखाय 5 बोसोर आरो 3 बोसोर बैसोआ रेहाय दं होनना फोरमायदों। लोगोसे फरेस्ट गार्डआव गासै 330 रोखा फोरमायदों। बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय 330 फरेस्ट गार्डनि थाखाय लांदां मासि, थामहिनबा साख्रिनि लांदां मासि फोसावदों। आरो बेयाव सोलोंथायानो जानांगोन हायार सेकेन्डारि ओइचएस 10+2, थामहिनबा हाई सेकेन्डारि पास जानाय जानांगोन बिथाङा। आरो बैसोआ जाहैबाय 18 निफ्राय 25 बोसोर। आरो बेयावबो फरेस्ट गार्डआवबो एसटि आरो एससिनि थाखाय बैसोआ रेहाय दङ। बेयाव एसटिनि थाखाय 5 बोसोर आरो 3 बोसोर, आरो ओबिसि एबा गुबुनफोरनि ओबिसिनि थाखाय 3 बोसोर बेयाव रेहाय दं होननानै बे समाव फोरमायदों। बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर हाग्रा बिफानाव गोबां माने साख्रि ओंखारदों आरो गासै 414 लांदां मासि ओंखारदों बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय। आरो बे बिटिआरनि एबा हाग्रा बिफाननि लांदां मासि एप्लाइ खालामनायनि जोबथा खालारा जाहैबाय बैथि बोसोरनि एप्रिल दाननि 3 एप्रिल खालि 5 बाजियानो जोबथा जागोन। आरो नोंथांमोना नुना मोनखादों जोंनि ग्राफिकनि गेजेरजों बेयावहा बिटिआर हाग्रा बिफाननि जाखिनि साख्रि ओंखारदों बेयाव एप्लाइ खालामनो थाखाय बेबायदि फर्म नोंथांमोना मोनगोन। आरो बे फर्मावहा नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ, नोंथांनि मुं, नोंथाङा माबे पस्टआव एप्लाइ खालामदों आरो डिपार्टमेन्टआ माबे, नोंथांनि डेट अफ बार्थ, गासैखौबो नोंथांनि जायगा, गासैखौबो डिटेल्सखौ बे फर्माव नोंथांमोना फिलआप खालामनानै नोंथाङा एप्लाइ खालामनांगोन। मानो होनोब्ला बे समावहा मोनसे साख्रिनि थिसनथाइ बिटिआर सेन्ट्रेल सेलेक्सन बर्ड, जायखौ साननैसो सिगांसो सेन्ट्रेल सेलेक्सन बर्डखौ दानाय जादोंमोन। दा बेनि थ्रुयैनो बे बिटिआर हाग्रा बिफाननि साख्रिया खुंफुंजागोन बेखौ मिथिना मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावदि प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनिफ्राय बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय गोबां मानि साख्रिनि लांदां मासि ओंखारदों। आरो जाय बिथांमोना एबा बिटिआरनि गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे खोब गोजोनथाव खौरां होनना बुंनांगोन। जेराव गोबाव समनिफ्रायनो नेगासिनो दंमोन जे बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय माब्ला साख्रिनि थिसनथाइ ओंखारगोन। आरो बेखौ लानानै गोबां सोद्रोमाफोरा बा गोबां दैदेनगिरि आरो मेनेजिमेन्टफोरा सोंथि खालामबाय थादोंमोन दि माब्ला बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय साख्रिनि थिसनथाइया ओंखारगोन। नाथाय बे समाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोननि दैदेननायावनो दिनै बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय गोबां माने लांदां एबा साख्रिनि लांदां मासि ओंखारदों। नोंथांमोना नुना मोनदों जे बेयाव जिखिनि फर्म नुदों सेन्ट्रेल सेलेक्सननि बर्डनि फर्म, बे फर्माव नोंथांमोना नोंथांनि आबुं डिटेल्सखौ फिलआप खालामनांगोन। बे फिलआप खालामनायनि उनाव नोंथांमोना थाखानाय एड्रेसावहा
एप्लाइ खालामनांगोन बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय खोब गोजोनथाव खौरां होननानै बे समाव बुंनांगोन मानो होनब्ला गोबाव समनिफ्रायनो एबा गोलाव समनिफ्रायनो बिटिआर हाग्रा बिफाननि साख्रिया माब्ला ओंखारगोन बेखौ सोंथि खालामबाय थादोंमोन नाथाय बे समाव बिटिआरनि एबा जोबथायाव दिनै बिटिआर हाग्रा बिफाननिफ्राय मोनसे 330 फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार गार्ड 1 निफ्राय सा 84 मासि एबा लांदां मासि ओंखारनायखौ बे समाव मिथिना मोन्दों।